मा खालायदो रायजोफोरा बुंलायसे जोंहा मिलिमोना अमा सावनाय जादों सावनानै दुन्दिया होनानै थांदों जम सावलायनानै जागोन गोथाव गोथावनो नै प्लेस लाइट लाग्रा मानसिया नै भिडिअ खेबग्राया बांद्राय मोनद्राय होना आरो होनाबा गोरा गोरा जायो माने अन्थाइ मोनजानाय बायदि मोनो बेखौनो आं जानो लाबो उरावसो ओरैजाय ट्रेम होना खामफ्राम होनानै नाबोदाम फ्रेमबो एरख'नाय हांनोसो साइडआव दोननानै गोबावनो किसु आरे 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 हनै खामजाबाय जोंहानि अमा सावनाया खामजाबाय नोंथाङा थुनानै हरदो नोंथाङा दे नोंथाङा फट' खेबगिरि नोंथाङा थुनांगौ होनदों लाबो बोलो हो हसा खोनासै नै बे सासे जाबाय सावनायखौ लाग्रा माजे माजे गबबो होलाङो गेजेर गेजेराव खुगायावबो ब्लड सम सम मानसिफोर मेगननि नोजोराव नाङियाव आरो आइया हसा खोथाखौ होनदों नै बेहा सावग्रा नै बेहा थुना होग्रा बैहालाय थुना होग्रा आरो आङो एखनबा सावो एखनबा माबायो आरो इसिबां दंबावो बांद्राय गैदालाबो ओरैजाय नायनो बांद्राय नुनो नागिरा खिन्थु बुरजाथार दायो दुन्दिया होनानै जानोसै फानलु सावनानै बिराद गोथाव बेरजोब्बाय नै जानो लुबैनाङा दे लोगोफोर आरो लुबैबा बायनानै सावनानै जाबानो जाबाय जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोनाबो खुदै गगासिनो दं मिथिखायो आङो हमथानानै थादो गाबोन बायना जादो हलेबा फुङाव लायखा नङाबा मोननाय नङा दाउ बयलारसो मोनबोगोन आदसा बावदोंसो आंहा अर थुना होग्राबो आरोखि ना मोसा yok মই আৰু সবাই করি आंनि आखाइ नांबाय आरो गोथावाथ' जाखासिगोन हायनारि दे नोंनि आसिखौ नायनो देलाय नोंनि बल गेलेनाय बेसारानि क्रिकेट गेलेनानै बिराद गेलेनो लुबैनानै गेलेबाय ओमफ्राय दाना बला आसियाव नांना होबाय बा आसिया दाबो निसानानै गेद्दा जानानै थाबाय बेसारा हारायानो माबानानै बल नांनानै क्रिकेट गेलेनानै दे हायनारि बिथां नोंथांनि महरखौ खिथालाय आरो आंनिया मेगनावनो नांदोंमोन मेगनावनो बुजोबदों आंना एकदम मेगन हायि जानाय बायदि बेसारा खम क्रिकेट गेलेयोमोन जों एखनथ' आरो आंना खेबसेहाय खेबसे फेनाव नांनाय आथिं गोथां बुजोबनायानो नङा क्लास टाइम गैला एसेमब्लि जानो जि आथिंखौसो चेन्ज खालामबाय ओरै आथिङा फेनावसो एहा खिनो ओंखारनांगौ खारलांबाय नै बेहा ओमफ्राय दानाबा नै बेनि सा गोलैनायाव जिन गालिनानै गोलैना होबाय गोसोखां नों ज' लोगो मोनाखै जेन फ्रेन्डस एक्टिं देखायगासिनो गांगुरगर खर'आव थानाङो थिखोनो हाया खाला फैलाय दे हायनारि औ बिदिनो मार लिन ओंखायनोथ' सासेया स्ल' मसन सासेया आथुर बेसारा नोंना दसे थाथ'नाय नङा आंबो बावबायमोन आयो टेस्टि अके
बेसारा दसे माने खिनो ओंखारदों होननानै बावबाय आङो जोंना खर'आ कफि जाजोबसिगोन बेसे गोथाव जाखायो 아구포니가 걸리는 거 그래 만든 거 이거선 아구포니가 걸리는 거 그거구나 दङ उन्दुनानै सिदि जादोंबाव नामा ओमफ्राय नै मिनिया मालाय मिनिया गावनि फागोन नै बियो बेजों थिखोलाय नै मिनि फागोन गोथाव नुबायना लोगोफोर ओइ जों जानोबा बिथांनि सावनाय स्टाइला एसे बेलेग नोंथांमोना सोलोंनो हागोन नै सोलोंनो नाङा नोंथांमोन बिराद टाइम लायो आलुखौ सावनायसो जा गोथावनो सावनायासो मोदोमो नालाय मोजांसो दा नारखालायलै नारखालाय होनबासो जायगा मोनो बाथोन देलायबाय ini mana masih goथाव जाहोनो नागिरखो जोंखौलाय नै थुले ब्रह्म बर' बाजारनि बारलि फरायनाय नायल' जाल' फिसाजो देरसिन संख्रि गोबाव मोनजादों आं बेखौबा संख्रि आंनो गोबाव जाथारबाय एसे गोदों बाथोनाव बानलु नांगोन ना होमबाबो एसे गोबावथ' मोनजादोंमोन दे देबाय थाथ'दो आं साननोसै जोंना थुनलाइया दैखांबाय दा ओमफ्राय दा बेयाव साखिनो नागिरदों दे ओंखामजों मिलियो ओंखामजों मालाय हालापेना दामिथारलै हालापेलेना दुन्दिया होनानै सिफ्लेना सेबानो गोथावनो सिफ्लेनाया जाबाय थुनलाइ ब्रह्म बर' बाजारनि थुनलाइ आरो नै बेहा फानलु माबागासिनो आरो दादायाबो मा ओंख्रि संगासिनो थाय र' सिनायनो ओंख्रिखौ नायनो रावबो देखायाखै गोथाव जाथारबाय नङा दिथु नङा खोनायाखैमोन खोमा रावबो गोथाव गोथाव जानो लुबैबाय दा लोगोफोर आव जोलैनि हाबा नङामोन मानोमोनथाय दे दुन्दियाखौ हरदो ना हरखांबाय ए सायाव एसे साइज नुनायनि होदो दोनफादो हा गोथाव नुबाय नोंथांमोनहा जानो लुबैदोंना बिराद टेस्टिनि बानायग्राफोरहा मा मोनामसिबाय थाखो नोंहा दुन्दियाखौ मावफै बिथां बेसेरा नै मावनानैनो आखाया बेसेरा गाइखेर गुदुं गोलैजाना मा अबस्था जाखोनो जानायलाय मिलि माबायदि जादों जानायलाय दरसे जानो साखिनायब्रा